खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि रेजिपेन्ट चेनेलाव फिन खनसे बरायबावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन आं दिनै माने लकडाउन जाना थादों माने ताला बन्द जाना थादों बेखौनो आं नोंथांमोननो देखायनो सानबाय नायलायबाय थादों जों माबायदि लक जानानै थादों जोङो बिराद गिदिर प्रब्लेमाव फासिना थानो गोनां जाबाय बिमा फिसा सानैबो माने जि गोबाव जाबायलै नेनानो Itulah aja pokoknya. Kita mana nggak nunggu, jangan rumah lana hamil mencikan ro. Oh, ribet ala ni jabat jangan ribet gede problem mau kali bay jadi ayu. Cikgu cuma bene saja. Rumah hamna ala jangan talak kulina ala mana mah bay di ke bay harus tapi jangan. Kabur ya, fina mbak fina haya diudio tanai. Masa kan dah malah besin ke putar pauna dah seduta ada tema cari cinta suguhan. Pulina nama apa di pasaran takut cinta nang mai borom saja beni. Jadi ini bezai kaki ya mai jadi nak thana. Saya zaman dulu kerja jadi kostum beni angkat cing bazi kijai aman. Sazane, oh itu na, dulu perbagai kerana biaya. Nah makan tak apa yang kena. Ane kem pas berau pergi ya, bisa zaman kosto kalam kapai ni, dulu lugi baik, lugi biaya, baik gelen lugi, nada gelen ego tho, si kosto mun baik kawla baik tapai, seng dah beri kuni baik ada mana beri apa ini ane kai. Suna. Beri apa ini nero dosi tanane, mana pay program pay pernah 100 plate nama hasil grafi kalau ada pay nanti tampil nong kade biya, sengkau apa nanti rumah. Sta itu na ustu mende, seng thang na hala na rumah. Nih beri keseng ini ya, dia konte ane zabai, tak sesuai itu nih beri ya. Alah kan lah 100-200 lebih. Saja nungale. Mana isa saja kedai serius ilo itu nama jenggiyo. Kalah ya, sakalah. Obi sing sablang kayak dah, orang ni. Sakalah le, singnya wena ablang kabe ba, sabian sing sablang. Hawan biko video. Time laga. Seni le, thà bên nghe xuân. Haso deh saya lah sini tolong juga. Ay, zat sedih. Marum tali hiler le. Aneh tu, gua lah sini. Kiti, udang jabai jengah dah sepai. Angse. Pagi dipai. Nei, talaya mane nei beo mane nei bisingau moनसे माबा थायोना बेनि सिङाव हाबलांजोबथारबाय माने
माबायदि बिदि जाखोथाय ओमफ्राय नैबेयाव हास'बाय थाबाय जि खस्थ' हास'बाय ओमफ्राय अन्थाइजों दिखलाबायनायाव नै बिथिंसो गबोबाय ओरैनो नस्थ' टाइम लस जि गोबाव हानांबाय बेखौनो हास'नांबाय उनि नस्थ' जाखाबाय नै दायो आङो माने दाला खुलिनो हानानै ओंखाम मोनजाबाय दासो ओंखामबो जि उखैबायमोन गथ'आबो जि खस्थ' खालामबायमोन फिसाजोआबो माने बेहाबो गाइखेर उखैबाय गेलेनो लुगैबाय उन्दुनोबो ओंखारबाय मानसिया जि बोरैबा मोनथारबायमोन आङो माने माबायदि बिदि जाखो दिनै लक जाना थाबाय दालायानो माने बोरायाबो जि खस्थ' जानांबाय बेसोरा फैनानै दा बियो थांफिनबाय माने दालाखौ माबाखांनानै हास'खांनानै बियो दा थांफिनबाय गावनि डिउटियाव पुरा 45 मिनिट माने हास'नानैसो बेखौ हास'नो हादों माने बे 100 ना मा होनोमोन 100 ब्लेड ना मा बेयो माने बांद्राय गोबाव नङामोन ओंखायनो जि गोबाव हानानैसो माने बेखौ बस'नो हादों आरो ओमफ्राय दा थांफिनबाय बियो थांफिननानै दा जों ओंखाम जाग्रोनानै थाबाय ओंखाम उखैनायाथ' हाथारलामोन टाइमाथ' बेला जाखाबाय 3ता बारबाय टाइमा बिदिनोसै जि खस्थ' मोनबाय आं बेखौ नोंथांमोननो देखायबाय बांद्रायथ' जेबो बुस्थु लायनो थाङाखैमोन आङो माने नै आं सापात गैया माने सानजौफुङाव साहा लोंनो लुगैयो माने एसेल' दंमोन थोद्राया ओंखायनो आं सापात लायनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय देलायनायबो माने लाबोफाबाय मोननायखाय खाथि दखानावनो ओमफ्राय आङो लोगोसे गाइखेर लायनो थांदोंमोन नै आमुल गाइखेर बेखौबो आं साहा लोंबाय थायो एसे माने साहा लोङाबा आं थानो हाया एकदम साहाखौ बिराद मोजां मोनो आं लोंबाय थानो लोगोसे आरो दालिबो एसे लादेरफानो होनना थांबाय दालिबो नै दालिबो एसे लाबोफादोंमोन लायनो थांदोंमोन बेखिनिया बुस्थुखौ लायनो थांनायावनो आं दिनै लकडाउन जानो गोनां जानांबाय ओरैबायदि खस्थ' मोनबाय माबा मोनसे जायोबाना माने रावखौबो मोना इदि जायोबा जायो माने ओरैनो नाङा समावबा मानसिफोरखौ मोनलाबायबाय थायो माबा मोनसे नांगौ जायोबा माने रावखौबो मोना इदि जायोमोन दा दिनैबो बिदिनो जादों जोङो माने रुमावनो रावबो गैया माने बेयाथ' न'ब्रै दङ जों दा न'ब्रै थानायाव माने खाथि न'ब्रै दङ माने बे न'ब्रैबो माने मानसिफोरानो सासेबो गैया जोंहाल'सो बिमा फिसा दङ माने बिदिनो सोरबाया फुजायाव थांदों सोरबाया बहाबा थांदों सोरबा गावबा गाव डिउटियाव थांदों बिदिनो माने रावबो गैया जाना दंखायो जों बिमा फिसा सानैल' दिनै फासिनानै थानांदों जि गोबाव माने बिदिनो ताला बन्द खालामनानै खुलिनो हायासै माने आं मारै लांखादों मारै लांनाया मारिनानै थांनायाव मारै लांबाय आङो मारै लांना फैनायाव आं खुलिफैनायावसो मानो बिदि जाखोथाय मिन्थिया माने ओमफ्राय बे सिंनि थालायाव मोनसे फिसा थाला बायदि मोनसे थायो नालाय गुदुङाव औ बेनो माने सिङाव हाबलांहोना थाबाय आरो बायनाय बायदि ओमफ्राय बेखौनो जा मिन्थिखाबाय आं नायनानै बेयो मालाबाबो खुलिनो हानाया सम्भब नंखाला ओंखायनो आं बोरायखौ फन खालामबाय भायग' मोजां जोङो बोराया जाय जायगायाव डिउटि थायो जों बिनिफ्राय बांद्राय गोजानाव थाया माने 2-3 किल'मिटारसो गोजानाव थायो आरो माने थाब फैब्रबनो हानायखायसो एसे गोजानाव थानाय मोनबाथ' जों दिनै माबायदि जागौमोन बिमा फिसा सानैजों बहा थानो बाहेरायाव थानोबो अखा हानाय बोथोरा जायगाफोराबो गिसि मोजां नङा गथ'खौ लानानै फज'नानै दोननो बा फसंनानै दोननो बिदि जेबो सुबिदा गैया बेसे आखायाव लाबाय थानोमोन बिदि प्रब्लेमजों मोगा मोगि जानांगौमोन आङो बोराया खाथियाव थानायखायसो माने थाबनो फैब्रबनानै खुलिनानै बेयो थांफिनबाय गावनि डिउटियाव माने जोंखौ उदां खालामलांबाय आरो ओमफ्राय दा जों दा बिमा फिसा सानैजों जाखां लोंखां दा थाबाय जाखांनानैसो नै एसे मोजां मोनबाय नङाबा उखैनायाबो हाथारलामोन माने साहा लोंनो लुगैनानै सापात लायनो थांबाय मोलोङासै आं साहाखौनो माने बेला जालांबाय दा साहाखौ बहा लोंबावनो ओंखामखौनो जानानै थाबाय आरो बेफोरबायदि प्रब्लेम जायोबाबो जों जेबो नङा माने गामिफोराव जों बयबो सिनाय आंगो जाजोबखायो गामियाव सासे नङा सासे गावनि आंगोथ' थायोना जेनेबा गावखौ अननाय गावखौ मोजां मोननाय मानसि बिदि थाखायो आरो न'खरनि बाय बाहागि थायो दा जोङो गुबुन जायगायाव थाफैनानै माने एसे खस्थ' मोनो आरो माने सिनायनाय मानसि गैया मोजां रोखोमै रावखौबो सिनायजोबा आरो हौवा मानसि गैयाबा सोरखौ नोङो लानानै सोरखौ बिसास खालामनानै हेल्प बिनो मानो इदि जायो ओंखायनो एसे प्रब्लेमाव गोलैनांगौ जायो आरो दा जों बेबायदिनो जादों माने मानसिथ' दङ मेरला मानसि थाबाबो जों माने जायखौनो मानसि नुदों बेखौनो जों हेल्प बिनि बा बेखौनो जों माबा मोनसे खालामनो होनि बिदि जेबो जाया दस्रा जायगायाव एसे उसुबिदा जायो ओंखायनो आरो हासबेन्डबो गैया नालाय हौवा मानसि थायोबाथ' जेनेबा जों जायखिजाया मिस्ट्रि सिस्ट्रि लिंहरनानैबाबो जों बानायहोनो हायो दा रुमावबो रावबो गैया लोगोसे हासबेन्डआबो गैया बेनिखायनो आं माने बेखिनि प्रब्लेमजों मोगा मोगि जानो गोनां जाबाय ओमफ्राय थानांबाय आरो बिदिनो दसे गोबाव नेनांबाय खस्थ' जानांबाय बेखौनो आं नोंथांमोननो देखायनो सानबाय जेनेबा सोरबाफोर आं बायदि जानानै दंबाय बायो खोमा जाफ्लांबायदो खोमा साननानै माने देखायनो लुगैबाय आं देखायबाय